सार अनिमेस पक्ति खालायने जों साइमानो जों डेमोक्रेसी कान्ट्रि जों डेमोक्रेटिक फाइट खालायनांगौ जों राइट्स नि बागै आरो बागै जों थानाय सरकारखौ तोमोसो जों जतन लगिलायखा बुबारबो आइबो थाइबो खरि खन्दी गुदाल बादाली खिनि बायबाय जतन जों लगिलायखा याबा जतन जान जे चुक्ति खालायलेखा एबे खालायथार याबा तेव जरो जों अमा लिरनांगौ जेलिदन नेतृत्वजों स्ट्रंगली जों फाइट खायो जों अधिकार फिरल मानबे करप्शन लीडर दङ चिनी बुबाग्रा नेतृत्व चिनी ऑनरेबल डेपुटी सीएम जति एमस तिनी चिनी हापम फ्यामिली अग्रो चिनी लोकरन बगे आश्रय कामले चाइतुली कमो चिनी लोकरन सुबारन बगे अब बेबाग चिनी जत पाली थान्जै गाइसा अबला अब ते सानो मसुगो तिनी थाने जरगो जोंजे चिनी पुलिस बिल पासन खा तिनी हापम अब त्रिपुरा हिस्ट्री कमनि थाने जरगो एडीसी बोजे टीडीएडीसी आंदरो पुलिस बिल आबो पास थे एक्ट नि तमन बेबा चिनी टीडीएस आबो तिब्रमा फैमिली रो चिनी बडमना चिनी डेपुटी सीएम सर ऑर्डिनेंस देब्रवा सम चाइल्ड मुन बिसिते जों जत पाले चाइल्ड मुन बिसिते आ एक्ट तम रुल्स जों मॉडिफाई थेना जामन बागे चिंतामन तेसा स्लाइड जामन बागे जों चिनी पुलिस रिक्रूट थाने अबन आरे ति जों जत मिलले आबो अबिल पास लाइ अमर बेबाग चिनी थांजनि फा गामागे तिनि चिनी गोबां चिनी मासिं जरावनि कुदुमथुम चिनी लुप्रो हामे सुयाले नुफुंगो सुयाले काय फेलाय थांगे बेबाग जों जे सुबाले दलमानि बेबाग थांजनि फा थांजनि माने बिसिति चुमाव चोबान दलमानका बेबा तेबा हामे मायो तिनि चिनी बुबाग नेतृत्व चिनी डेपुटी सीएम सर ऑर्डिनेंस नेतृत्व चंबस कमा जे सामुदाय कमानि जे थानाय जराव जों जे चिनाव सामु बोथायमानि आबन कि सांचे सानानै मोसु जों रामचंद्र को बीजेपी आईपीएल सरकार फैमिली अग्रो जे माने चुनोची बीजेपी आईपीएल सरकार लांखा आ सरकारनो जों मुलि खायनि कि रामचंद्र आमसाया जोंले मुंसाबा नुया बाहायमा दं खाखायनो नुया कोना बेमा जों चिन बन नेतृत्व तिब्रामा फैमिली अग्रो जोंहानि तिब्रामानो जे सिटी एस्टुडा दे फुटबल प्लेग्राउंड जाबर गंगार जों वर्ल्ड कप जों थुमानगौ अमा हाय जों तिनि तिब्रामा फैमिली अग्रो एक बोसोर बिसिमनो चिनि बुआर नायको थंबाय चिनि ऑनरेबल सीएम ऑनरेबल डेपुटी सीएम सासुम जतन पाले नायको तिजोंबाय जों चिनि रामचंद्र आमसायो सिन्थेटिक एस्टुडा प्लेग्राउंड फुटबल प्लेग्राउंड जों मानका अब बेबाग थांजा अबदान आबनो चिनि तिब्रामा पनि चिनि जे थांजानि फा अमनि अग्रो जों थाने जरगो जों पेट्रोल पंप रो जों थंदान रो जों भाई माथांगो जों रामचंद्र मानजिबाय माथांगो याबा इने तिब्रामा फैमिली अग्रो टीडीएस हापा चिनि जर तलिया सुजाय न बिसिते जों दिनै चिनि रामचंद्र जों चिनि तिब्रा सामसे जों पेट्रोल पंप मा आबो थांजानि फा आबो जों जस्ट मानलायसि आबो जों माने न बेबो चिनि मेन उद्देश्य कामो चिनि हाचिनि अर्टिकल चिनि नर्थ थाइ कक थाइ टंग थाइ चा थाइ गान थाइ बेबा जों फिरलिनानि चिनि अर्टिकल जों माननि जों आबो चिनि मेन उद्देश्य का अब माने बोगर सर जों ग्रेटर तिब्रा समान बिसिते चिनि अर्टिकल जों फिरलिनानै जों दिनै बुजागो बिसारमाया काउन्सिलबो बिसारमाया रेप खायजो बिसारमाया और बेबाय बिसारमाया माने और बिसारमाया ने जों चिनि अधिकार चिनि हाचिनि सासन उनानै नांगौ थाने जरत नङा मुलि खालायनि गोबां मोजां फिरो थाने जरत चिनि एडीसी इलेक्शन रिजल्ट सिगां चिनि बुबाग्रानो मोहन प्रेजी ऑफिस अटैक खालामनो के पोया एडीसी इलेक्शन सिगां चिनि मोहन प्रेजी ऑफिस अटैक खालामनो मानसियो केबा जों सानमोन माहाय दिनै हानि बुबाग्रानि सेकेंड शेड्यूल करि बने अटैक खालामनो जों जास्टिस माने के चिनि दंबोसन गुरो अटैक खालामनो कि जास्टिस माने दे माया आबाद माने दि बुबाग्रा साइडो जों चिनि हाचिनि अधिकार नांगौ चिनि हाचिनि सासन नांगौ आबाद माने ग्रेट डिफरेंस बिसिदै जों चिनि अधिकार फिरना फिनाय केबा दिनै बीजेपी आईपीएल 2018 सरकार फाइनेंस का ताम सायंगे बरताम सायंगे ब्रिद बाता 2018 सरकार फाइनेंस परे ब्रिद बाता मार्च 2000 रे नै छ त्या तामते बहु सांग मोठे पालन सुगिरो जेरे मा आसायगे न तुमि माया पुलिस को माखोन चेंग्रो माखोमया गुलो हिमन चेंग्रो आवन हिमन मान आवन बे दिनै बीजेपी आईपीएल सरकार फाइनेंस गुलो 2018 परे जे एक रोगियों बात दिमागे आउ पैसा का एक बोझ थी मान करावली ते 4 बोझ कम बोले ते 4 बोझ तुम जे
मार्च 2000 के निकाय बोसोर बोसोर पाय 24000 पायो 24000 बोसोर पाय काय 4 बोसोर पाय 24 नि टुक लाइजें काय 96000 पायो न जे 96000 न तुमसे बेंगो तनिका आरांनि बसा एरो न रांनि बसा एरो काय कम से कम बीजेपी आईपीएल के सरकार ने थाली वो चीज तो पर्सन लोग चीज ब्रिटो बात डिमांड करो कम से कम 1 to 1.5 लाख और 20 आईपीएल सरकार ने आंकड़े को तब ये सुंदर क्या आंदोलन जवाब दे बोल सब बुझ के चुई नो नो फेजलो पाइने पे फेनाय नरो नो थोइने पे फेनाय एबा आरा नोनी मानदाची नरो पाइने पे आ नारगि दी नारगि सादी कि बुट खाय समझ नहीं गए चीज बुआगर नहीं जों लगे साबन नहीं गए चीज बुआगर नहीं तांग ये गए गलत देम साबै चीज हाजिना वाली उनानि नागो आउट चिंता तो थाना मारनाय आमन बगे ऐसे मोय खलाय मुसो आ जुमला लगो कि प्रसार करे ब्रिजो पर बिहार सका नवनमा सागिर सका मिस कॉल गए सागिर सका आ मिस कॉल नंबर कॉल गए कॉल 7 नोट डिस्कशन सो तिरी सिला स्मार्टफोन सका गुण माया बेगा जुमला किंतु तेगा से कॉल मोय खलाय नाम सुगाय चिनि बुआन नेत्रे तिब्रामत फैमिली अग्रो तिब्रामत कुबि खामतावनि नंगा मोय खलाय नाम जुबिरो 2017 चिनि बायदो बराम सायो तिब्राले चौबानि खलायनि चिनि ताबो कबिरमय देवनो कोंसा मन मुदा कम नले जे तागो कबिरमय देवमा 2017 टीएस सरबे कोंसाका तिब्राले बाय चौबा खलायनि आमन बे तामंगा बो yang soliman ya yang bekre bayi di road dansa bibi sal bayar sabika benar ini dalam soliman ya sana banjir ke selama peruti sina kasih subadi ini sama dengan bubar saya bubar tam saya zebor to berboy tibrale boleh coba lagi to boleh coba lagi buat ini khara boleh cari mana gay bini besar dia mana gay bini di bawah abu jarawa sudah lu jarawa sebesar ini di besar to orang ini kamu amun boleh bubar sama dengan Cina bukan naik ramai, Cina honorable CM honorable deputy CM Cina jadi yang tuh cabinet pas saya Cina komitmen deputy mana Cina awal tadi Cina presiden dan komunikasi Cina mana jawab dari mereka, awal Cina bukan komitmen di perumahan, awal bagai semua perumahan Cina bersama dengan Cina terus hasil bersama bagai semua mereka Cina bersama Cina अधिकार Cina perumahan ini semua mereka bersama makan. थानाय 2019 8 तारिख सामो चीन सीआईबी बिल का सुनान बगै चीन ताको फरक बाय कोजमनि पुलिस बटिया समय आमो न पाया रखते ताय पोना बको गया जे चीन तो फन बगै जे बटि हागला गुली चागे इ दसराबो कोजम मानके ओहानि बगै बिनि कोजम मानके भरना जो पोना नि गया या बस तिने साबो तिब्रामो त फाइनेंस केमन को केमन तंगे जोंनो तिब्रामो त जिरि तुमदि जों दसराबो कोजम ताफोर चागे ने इदे मानिगै या बच्ची बोला आसिक चीज तो बड़ा हमसे वो बिना हमसे प्रमाण चुना पड़ोगो जिन दो तो लीडर सो तीन चार मन बिचिते जिन बोला नाइट मन बिचिते जिन तीन दो साल कौन ताकू सुनो जिन तीन बड़ा वाला फैमिली करो बड़ा जिन बुबा का जॉब ऑफर कर मका आप जिन थांचली भान तीन थांचली बन के तीन बड़ा वाला एडिस फैमिली से आसिया बड़ा मन गए जिन हाथी ने साजन में गए जिन और कर में गए जिन विभाग कमाल तो मनी जिन विभाग फिर मनाए और बच्चे खाना ना नाए ini जों दिमाग pada जों कॉर्पोरेट साइड में बेबा जी कॉर्पोरेट सामान जों कॉर्पोरेट कौन सा ini जी स्क्रीन शॉट सिने सब डिसाइड करके मालिक साइड डिसाइड कयो ini बिप्लब जों डिसाइड कयो जों संसार में जरो बने जे जों कॉर्पोरेट का सोनो कॉर्पोरेट कौन का से आमनि को गया नों बांग्ला से मा सानाय ओमाय जरो बने आमन बर जरो जों खासिना नाय जों थांजा मा नाय जों जत जब खालायना जों खाबार से कॉर्पोरेट समा आउनाय ताय के थांजा कासि याव नामा थांजा बिसिने गलायनाय ini sekolah kok salah, ini sini sari bukti sengkalnya, hai, nalar jatuh gambur lagi, jatuh thanjar lagi, kata gambur lagi, jatuh khorsa khorsa buat CPM buat Kongres BJP ini kok apa ya, cinta sih mungkin cinti berasa, jatuh bola lagi buat, jatuh thanjar lagi coba kerja berskan buat, sempal kisah salur ini, hai, nalar jatuh hamil, ane kok sama sistem, jatuh gambur lagi, buat air loktu, diploma air loktu, gerada dimulai tidak hamil.